खुलुमबाय नोंथां निउस मिडियानि जाय निउस मिडिया जोंनिहाय बाव करेसपन्डेन्ट जों खालामफैदों गिबियावनो आं जोंनि जितु प्रब्लेम बे प्रब्लेमफोरखौ आं निउस मिडियानि गेजेरजों बिबुंथि लाखिनो सानदों बेनो जे जोंहा 2004 मायथाइयाव सारेन्डार एनडीएबी वेलफेयार एसोसिएशनखौ जों गायसनदोंमोन गायसननायनि गिबि खारनानो जाबाय मा जोङो सारेन्डार जानाय लोगो लोगोनो जोङो सरकारनिफ्राय जेरैबायदि अनसुंथाइ मोननो गोनां दंमोन जितु सरकारा दिनैहाय सारेन्डार जानाय लोगो लोगोनो जों सरकारनिफ्राय अनसुंथाइ होगोन होननानै बिथांमोना एसुरेन्स होदोंमोन ना जेसेबां जों सारेन्डार लोगोफोर दङ बिथांमोनखौ ज' खालामनानै दिनैहाय जों 2004 मायथाइयाव मोनसे बे अल सारेन्डार एनडीएबी वेलफेयार एसोसिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों दानाय जादोंमोन आरो दानाय लोगो लोगोनो दिनैहाय जोङो ज' जिरायनो थाखाय जोंहा मोनसे अफिस नांगौ जानायलाय जों हा नागिरबाय हाखौबो दिनै अननानै जोंनो बिटिसि सरकारा जइन्ट सेक्रेटारिनि बे समाव जइन्ट सेक्रेटारिया लेन्ड एलटमेन्ट जोंनो होदोंमोन गासै लेन्ड एलटमेन्टआ जाबाय 7 खथा 5 लेसामोन दा बिनि बिथोराव जों सारेन्डार एनडीएबी वेलफेयार एसोसिएशननि नामावहाय 4 खथा 5 लेसा जोंनि आखायाव दङ आरो माखासे 3 खथा 6 लेसाखौ एक्स-बिएलटि बिथांमोननो जों हगारनानै होनाय जादोंमोन आरो जोङो समानै रानलायनानै जोङो जोंनि अफिस गावबागाव जोंहा अफिस दङ सारेन्डार एनडीएबी वेलफेयार एसोसिएशनाबो आरो एक्स-बिएलटिफ्राबो बिथांमोनाबो गावसिनि अफिसाव दङ दा बिनि गेजेरावनो जोङो जोंनि एक्स-एनडीएबी आरो बिएलटिनि गेजेराव जितु अनलायनाय जितु भिउ अफ एक्सचेन्ज बेखौ जों खालामलायोमोन दा जियानो जाथोंसै जोंहा बे हा एलटमेन्ट मोननायनि उनावहाय जोङो बिभिन्न जोंनि दाबि दावाफोरखौ जोङो सरकारनाव दाबि खालामबोदों नाथाय दिनैसिमहालागै जोङो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै दा बिनिखाय जोङो सम सम जोङो सरकारनि खाथियाव दाबि दावा खालामबोदों आरो बिनि गेजेरावनो जोंनि गेजेराव आरो माखासे जोंनि लोगोफ्रानो जायफ्रा माने बिबानगिरि सारेन्डार एनडीएबी वेलफेयार एसोसिएशननि जितु बिबानगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो मेम्बार्स साथामसो मानसिफ्रा बे हाखौ फाननायनि मोनसे षड़यन्त्र खालामदोंमोन बे जाबाय 2016 मायथाइयाव जनेन्द्र बसुमतारिया 2016 मायथाइयाव जनेन्द्र बसुमतारिया बे हाखौ गावनि पार्सनेल नामावहाय ट्रेन्सफार खालामनानै लादोंमोन 2016 मायथाइयाव आरो बिनि उनाव 2018 सनावहाय गावनि हिन्जावनि नामाव अनसुमै बसुमतारिनि नामाव ट्रेन्सफार खालामनानै लादों दा बे 2004 सननिफ्राय बे माबाया 2018आवहाय बे घटनाया जेनेबा षड़यन्त्रनि गेजेरजों गावनि पार्सनेल नामावहाय ट्रेन्सफार खालामनानै लानायखौ जों नुबोदों आरो बिनि उनाव जोङो बे जाथायखौ नुनानै जोङो माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा बिसोरथ' साथामल'सोमोन जेनेबा जनेन बसुमतारि प्रेसिडेन्ट बिलिफां ब्रह्म बिथाङा सेक्रेटारिमोन आरो बलुआ बिथाङा मेम्बारमोन बिथांमोन साथामा माने मोनसे फल्स मिटिं मोनसे बिथांमोना कल खालामनाय देखायदों आरो बेहाय माने प्रप'जाल लानाय देखायदों फल्स बेबो आरो बाहाय जायफोर एटेन्ड थानाय देखायदों बेबो जोंनि गासिबोनि नामखौ होदोंब्लाबो बाव रावबो सिगनेचार गैयामोन दा साथामजोंनो बिसोरो सोरखौबा नाम देखांजोबनानै मोनसे प्रप'जाल लानाय जादों जे बे हाखौ माने सासे व्यक्तिनि नामावहाय ट्रेन्सफार खालामनाय जाथों दा बेनो जाबाय जनेननि नामावहाय आरो जनेना उनावहाय बे हिन्जावनि नामाव खालामनायानोसै आरो दा बे बुस्थुखौ नुनानै जोंनि सिन्था धाराया नैबे एसे सिन्था खालामलायनानै बेबादिबोथ' जानाय नङा जों मोनसे गोदान बडि खालामनांगोन जों रिसाफल खालामफिननांगोन जोंनि कमिटिखौ नङाबा बे हाखौ बिसोर साथामानो फाननानै जागोन ओरैबायदि मोनसे जोंनि गेजेराव सावरायलायनाय जाबाय आरो दा बेनिखायनो जोङो
2019 आवहाय जोङो गोदान मोनसे कमिटि रिसाफल खालामबाय आरो बे रिसाफलावहाय जोङो खालामनानै नैबे माबाखौ राइटिं पेड दङ बे राइटिं पेडनि नामखौ आं खिन्थाना होनोसै प्रेसिडेन्टखौ जोङो केसोराम दैमारिखौ होदोंमोन जेनेरेल सेक्रेटारिखौ दुलाल बर'खौ होदोंमोन भाइस प्रेसिडेन्ट रंगा बर' खनिन दैमारि प्रेमचन्द दैमारि एसिस्टेन्ट सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि दिलीप बसुमतारी पाब्लिसिटि सेक्रेटारि नुहरसा मोसाहारि एसिस्टेन्ट पाब्लिसिटि सेक्रेटारि दुर्गेश्वर बर' अर्गेनाइजिं सेक्रेटारि नकुल बर' एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि दरबिन नार्जारि फाइनान्स प्रेसिडेन्टखौ जोङो केसोराम दैमारिखौ होदोंमोन जेनेरेल सेक्रेटारिखौ दुलाल बर'खौ होदोंमोन भाइस प्रेसिडेन्ट रंगा बर' खनिन दैमारि प्रेमचन्द दैमारि एसिस्टेन्ट सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि दिलीप बसुमतारी पाब्लिसिटि सेक्रेटारि नुहरसा मोसाहारि एसिस्टेन्ट पाब्लिसिटि सेक्रेटारि दुर्गेश्वर बर' अर्गेनाइजिं सेक्रेटारि नकुल बर' एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि दरबिन नार्जारि फाइनान्स सेक्रेटारि इन्द्र मोहन बसुमतारी एसिस्टेन्ट फाइनान्स सेक्रेटारि अमल बसुमतारी बिदिनो एडभाइजाराव नीलेश्वर बसुमतारी दिलीप ब्रह्म बलराम नार्जारि देबेन बर' निपिला स्वर्गियारि अफिस सेक्रेटारि रागा राजा नार्जारि एसिस्टेन्ट अफिस सेक्रेटारिया गणेश नार्जारि दा बे गासै 19 जन मेम्बार्सफोर दङ दा बे जाय बिथां प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बे बिथां प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारियानो बे बिबानखौ लानाय जादों जे बे जनेन बसुमतारीमोन जिहेतु हा ट्रेन्सफार खालामबाय बे ट्रेन्सफार खालामनायखौ जोङो लाबोफिननानै जोङो जोंनि सारेन्डार एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन नामाव लाबोफिननो होननानै ट्रेन्सफार खालामफिननो होननानै जों बे कमिटि 19 जनिया जितु कमिटि रिसाफल खालामनानै जोङो होदोंमोन बे केसोराम दैमारि आरो दुलाल बर' बिनि दैदेननायाव नाथाय दुर्भाग्य भाबै बिथांमोना बे गासैबो खामानिखौ माने जों जयै नांनायनि गेजेरजों जोङो अल सारेन्डार एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनाव जों लाबोफिननो हाबायमोन खिन्थु बे थांनाय 2022 नि जुन मासावहाय बिथांमोना माने सेक्रेट मोनसे मिटिं जलायनानै बे सारेन्डार एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनखौ डिजल्भ खालामथारनानै मोनसे ग्रिन भेलि अर्गेनाइजेसन बिथांमोना दादों एनजिअ हिसाबै आरो बाहाय बिथांमोना दानाय लोगो लोगोनो गासैबो हाखौ गावसोरनि ग्रिन भेलिनि नामावहाय हस्तान्तर ट्रेन्सफार खालामजोबदों आरो 10 लेसा हाखौ बिथांमोना 13 लाखआव फानदों सासे लकेल कन्ट्रेक्टरनि नामावहाय दा बेबायदि जाथायखौ नुनानै जों दिनैहाय दुखु मोनदों खारन बिथांमोना जोंनि जिबिलाक नैबे 12 जन कमिटि दङ मेम्बार्सफोर दा 12 जनानो जों रावबो मिथिया बिथांमोना जेबो डिसिसन लानो थाखाय मिटिंबो लिङाखै एक्जिकिउटिभबो लिङाखै जेनेरेल मिटिं लिङाखै दा जोङो 12 जननि अनगायै बे 7 जना बे हा फाननाय आरो हा ट्रेन्सफार खालामनाय खामानिखौ बिथांमोना मावखोमादों बेनिखायनो जों दुखु मोनदों आरो दुखु मोननानै जोङो सार्कल अफिसारनाव बे 7 जना बे हा फाननाय आरो हा ट्रेन्सफार खालामनाय खामानिखौ बिथांमोना मावखोमादों बेनिखायनो जों दुखु मोनदों आरो दुखु मोननानै जोङो सार्कल अफिसारनाव जोङो कमप्लेन खालामहैदों कमप्लेन खालामहैनाय लोगो लोगोनो बिथाङा नोंथांमोनाथ' एखेसोमोन माबोरै जाखो जोंबोथ' मिथियाखिसै जों सानबाय मा नोंथांमोना ज' फैनानै एखेलगे ट्रेन्सफार खालामलायबाय ओरै होननानै सानदों होननानै बिथांमोना बुंबाय आरो दा जुदि बिदिब्ला जोङो हियारिं मोनसे खालामनोसै बे हियारिंआव नोंथांमोना मोननैबो पार्टिया फैनांगोन सहयोग होनांगोन ओमफ्राय जाय पार्टिया रिलिभेन्ट डकुमेन्ट्सफोर दङ बिथांमोना साबमिट खालामोब्ला जायफ्रा माने एक्सेप्टेबल बिथांमोनखौ जोङो बिनिनो बे हाखौ जोङो ट्रेन्सफार खालामना होफिनगोन होननानै बिथांमोना बुंदों दा बिदि हिसाबै जोङो थांनाय 27 सेप्तेम्बरावहाय फार्स्ट हियारिं जादों बे हियारिंआव जोंनि गोजाल' फैनानै बिथांमोना फैयाखै बै मोनसे ग्रिन भेलिनिफ्राय रावबो मेम्बार्सफोर ओइदिनखालि फैयाखिसै बेनिखाय बिथांमोना सार्कल अफिसनिफ्राय डिक्लेरेसन होबाय मा बिथांमोना जिहेतु फैयाखिसै कअपारेसन होआखिसै अफिसजों बेनिखाय जोङो नोंथांमोननि जिहेतु हानि प्रब्लेम बे हानि प्रब्लेमखौ जोङो
अल एस'सनि वेलफेयार एस'सिएशननि नामावनो जोङो हस्तान्तर खालामफिननाय जाबाय ओरै होननानै बिथांमोना क्लियार डकुमेन्ट भारदिक होदोंमोन। खिन्थु सप्तासेनि उनावहाय बै ग्रीन भेलिनि सासे सोद्रोमाया उमेश नार्जारिया अफिसाव थांनानै बिथाङा बुंहैबाय जे जोंथ' मिथियाखै माला हियारिं जाखो, बे हियारिंखौथ' जोंनो रिटेनबाबो जोंनो जनायाखै, बेनिखाय जों बेखौ गनायनो हाया, हियारिं जोंनो नांगौ ओरै होननायखाय जोंखौ माबाया सार्कोल अफिसारा लोगो हमफिननानै बुंबाय जे बिथांमोनाबो जिहेतु कमप्लेन होफिनबाय, बिथांमोनखौ लेंहरिया जोंनानो भुल जाबाय, खारन जों रिटेन लेटार हराखै ओरै होननानै बिथांमोना जोंखौ रिकुवेस्ट खालामफिनबाय जे नोंथांमोनाबो फैफिनदो, बिसोरखौबो जों लेंहरफिननोसै होननायखाय थांनाय 7 अक्ट'बरावहाय हियारिं खालामफिनबाय सार्कोल अफिसारा आरो बाहाय जोंनिफ्राय सानै आरो ग्रीन भेलिनिफ्राय सानै रिप्रेजेन्टेटिभ बिबाय सार्कोल अफिसारा, बारा हाबनानै लाब गैया, सानै फैदो होननायखाय जों रिप्रेजेन्ट हिसाबै सानै जोंनिफ्राय आरो बिसोरनिफ्राय सानै थाबाय बिबाय सार्कोल अफिसारा, बारा हाबनानै लाब गैया, सानै फैदो होननायखाय जों रिप्रेजेन्ट हिसाबै सानै जोंनिफ्राय आरो बिसोरनिफ्राय सानै थाबाय। बेवहाय जोंनि दान्थे बिथान्थिनि गेजेरजों बिथांमोनाथ' जिहेतु फर्स मोनसे अर्गेनाइजेसन दानाय आरो हा हुखौ फानखोमानाय आरो 2 नम्बरनि भाबै माबा जमाबन्दी खालामनाय, बेफोरखौ गासैबो नोजोर होनानै बिथांमोना बे सारेन्डार एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि नामावनो फाइनाल भारदिखौ होबाय। दा बेबायदि हिसाबै लास्ट सोंस्राबावदोंमोन, बुंदोंमोन आरो जे नोंथांमोना मादार एस'सिएशन बे अल एस'सनि वेलफेयार एस'सिएशनजोंनो रायलायलायनानै मिलायनानै थादो, खारन मोननै मोनथाम बिदि जानो नाङा, गाज्रि मोनलायनाय जानो नाङा, नोंसोरो ज' सिन्था खालामलायनानै रायलायफिनदो होननानै बुंदोंमोन सार्कोल अफिसारा। दा बेवहाय जनेन ग्रीन भेलिनि प्रेसिडेन्ट जनेन्द्र बसुमतारिया बुंबाय सार्कोल अफिसारखौ, जों बिथांमोनजों गनायनो हाया, जोंनि सेपारेट भाबै जोंनो नांगौ, गतिके जों बेखौ केस होगोन सारजों जाहैबाय। केस होयोबा नोंथांमोननि खोथा होनना बुंबाय सार्कोल अफिसारा। दा बेबायदिनो बिथांमोना जोंखौ केसबो होमारबाय। केस होनानै दिनैहाय जोङो दिनै माबाया उदालगुरि थानानि सेकेन्ड आइसिआ फैनानै जोंनि अफिसावहाय मिटिं खालामनो होदों आरो गासैबो सोद्रोमाफ्रा फैदों। फैनायाव बिथांमोना जोंखौ जिहेतु कर्टनिफ्राय थानायाव डकुमेन्टसा फैबाय थानायाव, दा बेबादि हिसाबै इनभेस्टिगेसननि प्रयजन दं होननानै जोंनि अफिसाव हाबफैदोंमोन आरो जोंजों रायलायनानै बिथांमोना साब्रै जायखौ एक्युज खालामदोंमोन, साब्रै जेनेबा रंगा बर', रागा राजा नार्जारि, जोंनि सेक्रेटारि खोमथा खनिन्द्र दैमारि आरो सचिन मोसाहारि, बिथांमोनखौ थानायाव लांनानै लेंहरनानै इनभेस्टिगेसन खालामदों, सोंदों बिथांमोननाव। डकुमेन्टसा फैबाय थानायाव, दा बेबादि हिसाबै इनभेस्टिगेसननि प्रयजन दं होननानै जोंनि अफिसाव हाबफैदोंमोन आरो जोंजों रायलायनानै बिथांमोना साब्रै जायखौ एक्युज खालामदोंमोन, साब्रै जेनेबा रंगा बर', रागा राजा नार्जारि, जोंनि सेक्रेटारि खोमथा खनिन्द्र दैमारि आरो सचिन मोसाहारि, बिथांमोनखौ थानायाव लांनानै लेंहरनानै इनभेस्टिगेसन खालामदों, सोंदों बिथांमोननाव। सोंनानै बिथांमोना दा मा रायलायखो दा बिथांमोना बुंगोन। दा बेखिनि आरो दा बुस्थुआ जोंनि हाखौनो ग्रीन भेलिया गावसिनि नामाव हस्तान्तर खालामदोंमोनब्लाबो दिनैहाय क्लियार जाबाय जे
मा होनो सार्कोल अफिसनिफ्राय जोंनो फाइनाल डिक्रिखौ होबाय जे सारेन्डार एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि नामावनो थाथों ओरै होननानै दा जोंखौ जिहेतु केस होबाय बे केस होनाय हिसाबै जोंबो क्रस केसखौ जों होनो गोनां बायध' जाहैबाय फैगौ 23 डिसेम्बरावहाय जोंनि फार्स्ट हियारिं जागोन बे हियारिंखौ जोङो जोंनि आफादनिफ्राय जोङो एटेन्ड थानानै हियारिंनि रिजाल्टआ मा फैयो बेखौ जोङो नेनांसै दा जियानो जाथों दा गुसुङै आं बेखिनिखौनो नोंथांनिसिम बुंनानै दोनथ'नाय जादों बिथांमोनानोमोन आं बेखौ सनमान खालामो आरो बे हाखौ लाखिनायनि थाखाय बिथांखौनो मोनखोना हामबाय होनो हे बोले जे बिथांमोना बे हाखौ फाननांगौ बे खोथा नङा बियो मोनसे रायजोनि हा बियो मोनसे संगठननि हा जों मोनसे आं जोबोद दुखु मोनदों मोनसे खोथायाव जि खोथायावनोखि जोंनि दिनै 34 बोसोर नांनायनि बिनिमयाव जों जेबो नुवाखै बिनिखाय जों बिराद दुखु मोनदों जों सानदों बिथांमोना जोंखौ सानदों बे हाखौ गावसोरसो फानखोमाना जादों आरो नाम ट्रेन्सफार खालामखोमादों बिसोर सानदों जोंखौ हाखौ फानना जासिगोन होननानै किन्तु जों बे मालाबाबो जों बेखौ सानाखै आरो जों हाखौ फानखोमाया आरो फाना बे संगठननि हा जों 34 बोसोर नांनायनि बिनिमयाव बर'नि जिथु जारिमिन बेखौ जों गोबां खोथा सिन्था खालामनानै जों दायो बे हायाव बे जायगायाव जोङो मुंख्लं खाम्फा मोनसे गिदिर गायसननायनिसो जों थांखि लादों आरो बेखौ भबिष्यतावबो सोरबा ग्रिन भेलियाबो सोरबा एनडिएफबि सारेन्डाराबो रावबो फाननो हायो ओरैबायदि पर्यायाव जों बे हाखौ लांखाबाय आरो बेखौ उनावबो हानाय नङा बेनिखायनो आं आंनि लोगोफोरखौ आं खावलायदों नोंथांमोना जि फैसा लाबाय बे नोंथांमोननि खोथासै आरो नोंथांमोना गले गले जोंखौ बेबायदि दिगदार होनो नाङा खारन जों बयबो लोगो हिसाबैनो नोंथांमोनखौ जों लोगो हिसाबैनो साननानै दोङोमोन नोंथांमोनखौ जोंसो केस होनांगौमोन नाथाय उल्था नोंथांमोनासो जोंखौ केस होबाय जोबोद दुखुनांथाव जों नोंथांमोना जोंखौ जिबायदि खालामबाय जों माने जोंथ' नोंथांमोनजों बुलायाखै नांलायाखै नोंथांमोना बुलायनाय एटेम्प टु मार्डार केस होदों जोंखौ बुलायदों होननानै जोंखौ होदों नाथाय जोंथ' बिदि खालामाखै जोंनो ताला बुफायनानै माल खावनानै लांदों होनदों नाथाय बिथांमोनासो अफिसाव थायोमोन बिथांमोनासो अफिसाव जिरायोमोन बिथांमोनासो तास गेलेयोमोन बिथांमोनासो जौ लोङोमोन बे अफिसाव जायनि थाखाय जों अफिसाव फैयामोन बिथांमोना दिनै आरो बेबायदि गावसोरनि सेल्फ सार्थआव बिसोरो दिनै गावनि पकेटनि थाखाय बिसोरो संगठननि हाखौ फाननो गावसोरासो जुजा खालामदों जोंथ' मालाबाबो फाननो सिन्था खालामाखै बेनिखायनो जोङो आं गोलाव खोथा बुंलिया आं लोगोफोरनिसिम आं खावलायनाय मोनसे नोंथांमोना बेबायदि आरो जों लोगोनि खाथिराव जायफोर सिनियर मानसि बिथांमोनखौ जों हदाय सनमान होबोदोंमोन आरो नोंथांमोना जोंखौ गले गले बेबायदि दिगदार होनो नाङा बे बर' हारिनि नामावनो थाथों आरो बेखौ जों मालाबाबो फाना बेनिखाय आंनि जोबथा खावलायनाय जों बे जाथायनि सायाव जि समनिफ्राय बे जाथाया बायनाय फाननायनि मोनसे माबा सोलिगासिनो दङमोन बेले बेजे बेखौ जोंबो खोनागासिनो दङ जागायजेननायनिफ्रायनो बेनिफ्राय जों जि हाखौ दिनै बिथांमोना फाननो नागिरदों जायफ्रा फाननो नागिराखै बिथांमोननि साननाय हनायजों जोंहा गोरोबफादों जायनि थाखाय दिनै जों बे प्रेस मिटआव जिरायनो माने हादों आरो सिदा बाथ्रा बुङोब्ला जोङो बेयाव माखासे समनिफ्रायनो जों जेब्ला एनडीएफबी वेलफेयार ससाइटि हिसाबै गोबां खामानि मावनो जिहेतु जोंहा जेलाव थानायफोराबो गबोआखै स्पेसियेलि रन्जन दैमारि सारनि माखासे खामानिफोरखौ जोङो सावरायलायनो खामानि मावलांनो थाखाय जों जेब्ला सिन्था खालामो अब्ला जोंहा उदालगुरि बायदि जायगायावनो जोंनि जायगायावनो जोङो मिटिं लानो जमायै जथुमनो जोंहा जायगायानो गैया आरो जेब्ला जोङो बे जोंनि सिनियर जोंनि बिफा बायदि बयगनि जोंनि गोदोनि आगुनि सारमोनखौ जेब्ला जों लोगो हमो बिथांमोना बेयाव जोंनो सावरायनो जायगाफोरखौ हगारना होयो स' बियो जोंनि थाखाय बिराद मोजां आरो बिथांमोननि जि सिन्ताधारा जों जिहेतु मोनसे गोलाव समनि मोनसे जारिमिन सोरजिबोबाय बे जारिमिनखौ जोङो अरायनि थाखाय गालांनो थाखाय भबिष्यतनि इयुन जोलैयाबो जाहाथे जों मिथिलाङो बिनि थाखाय बेबायदि प्रपार्टिफोरखौ जोंनो नांगौ होननानै बिथांमोना सिन्था खालामनानै दिनै बे फानजानायखौ लुबैयाखै आरो बिथांमोननि थांखियावनो जोंबो सापर्ट दङ आरो जोङो एनडीएफबी वेलफेयार ससाइटि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि रन्जन दैमारिनि ग्रुप हिसाबै बिथांमोनखौ जों बुङो जे नोंथांमोनजों जों 100% दङ आरो जायफोरा दिनै फाननो नागिरदों बे मोनसे प्रपार्टिखौ बेखौ जोङो
जोंनिफ्राय सापर्ट गैया जेरैखि जाया बेयो नोंथांमोननि आखायावनो थानांगौ आरो नोंथांमोननि जि सिमां मुंख्लंफोरनि सायाव जि मोनसे गोदोर सिमां नुदों मोनसे खाम्फा गायसननानै भबिष्यतनि जोंनि इयुन जोलैफोरनो मोनसे जारिमिन हिसाबै बेखौ गालांनायनि जों नोंसोरनि मोनसे गोथार सिमां बे सिमाङाव जों नोंथांमोनजों जेब्लायबो दङ होननानै जोङो खोथा होबोबाय थादों आरो थिग बेबायदिनो दिनै जोङो मिडियानि गेजेरजोंबो जोङो रोखायै फोरमायो दा जायफोरा फानदों बिथांमोनखौ मा होननानै खावलायहरनो नागिरदों आं सानो बिथांमोनाबो जोंनि जारिमिननि मोनसे बाहागो जोङो जमा जमायैनो खामानि मावबोदों सोरबाया समनि फाखनाव नांनाय समाव अनेक माने जाथायफोरा जाबोदों सोरबाया गोलाव सम नांनो हादों सोरबाया सारेन्डार जाबोदों बेबायदि जोङो जारिमिना बारलांदों थेवबाबो जोङो मोनसे प्लेटफर्मनि दा गासैबो दिनै जोङो एक्स जाबाय स' बिथांमोना सिगां माने सारेन्डार जाग्रोनाय हिसाबै बिथांमोना बेबायदि वेलफेयार एस'सियेसनखौ दानानै लादों स' बिदिहाय जोंहा जारिमिना जमा जमा मावबोनायनिनोखा बेयावहाय आं सानो बेबायदि दलीय मोनसे हिद्दान्तनि बेरेखायै सानैसोआ खामानि मावनायखौ जोङो मोजां मोना आरो नोंथांमोनाबो बुजिफिननानै दोलोजोंनो मिलायलायनानै खामानि मावलांनो आवगायबोनांगौ होननानै आं बिथांमोनखौ खावलायगोन आरो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन